जों बयबो मिथिगौ जे दिनैहाय आसामाव बिकास जात्रा सोलिबाय थादों। दाखालि मार्च दाननि 1 अक्ट'निफ्राय फैगौ 15 अक्ट'नि गेजेराव बे बिकास जात्राया सोलिगोन। बिकास जात्राया बेनो जे 2023-24 मायथाइनि थाखाय आसामाव गोबां बेबायदि स्किमफोर हमनाय जाबाय आरो बे बिकास जात्रायाव जोङो मोनथाम खामानिखौ एखे लेथारै मावबाय थादों आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लाफानानै जोंनि गार्जेन मिनिस्टार आरो जोङो बिधायक हिसाबैबो मावबाय थादों। बे जाहैबाय मोनसेया जाहैबाय लामा मावनो बा न' लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय, गुबुन मोनसेया जाहैबाय थांनाय फाइनान्सियेल इयारफ्राव लुखांनाय जेफोर आसनिफोर दं बेखौ बेखेवनाय, आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गोदान आसनिनि थाखाय भुमि पुजन। बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थादों। दिनै जोंहा काजलगांव मिउनिसिपाल बर्डनि सिङाव गासै 7 कौटि रां देग्लाय 23-24 फाइनान्सियेल इयाराव जों मोननो हादोंमोन। बिनिनो जोङो दाखालिनिफ्रायनो काजलगांवआव गासै 14टा लामा जोङो बेखेवबाय थादों। बिनिनो दिनैहाय मोनद' लामाखौ जों दिनै बेखेवदों। गिबिथाराव जोंहा सोमदोन नोगोर बेंटल गेटआव, बिनि उनाव गोजोनपुरियाव, बिनि उनाव जोंहा किसान बाजाराव आमलाइगुरि होननाय गामियाव, बिनि उनाव जोङो नैबे डन बस्क'आव खुखुरमारियाव, दा दिनै बे नैबेयाव धालिगाव जों बेखेवदों। दा मुख्यमन्त्रि बिथाङा आसामखौ जौगासार आसाम दानो नागिरदों, भारतनि जौगासार रायजोफोरनि मादाव मोनसे खालामनो नागिरदों। बिनिनो बाहागो हिसाबै दिनैहाय गोबां जायगायाव नोङो बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थादों। मैया माननीय गेदेर मुख्यमन्त्रि बिथाङा बङाइगावआव फैनानै गोबां हाबाफारि बिथाङा लालांबाय। अन्थाइ खाम्फा गायसननाय, भुमि पुजन खालामनाय, बेखेवनाय हाबाफारिखौ लालांबाय। जोंनि चिरां जिल्लायावबो चिरां जिल्लानि गार्जेन मिनिस्टार मानगोनां बिथां उरखाव ब्रह्म बिथाङाबो फैनानै चिरां जिल्लायाव गासै 32टा बेबादि लुखांनाय स्किमफोर आरो गोदानै लुफुंनो नागिरनाय स्किमफोरखौ बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनफैदों, फिथा हाफैदों। बेयाव स्कुल दङ, कलेज दङ, JJMनि आसनिफोर दङ, लामा दङ, स्कुलाव लुनाय बिल्डिं अलरेडि लुखांनाय दङ WPTनि। दा बे गोबां हाबाफारिखौ लानानै मैया बिथाङा 32टा स्किमखौ बिथाङा लन्च खालामबाय आरो बेजों जों मिजिं खालामदों दिनैहाय सिडली समष्टिनि सिङाव जेफोर लामा दालां बान्दोफोर दङ बियो खोब खम समनि गेजेराव नैबेबायदि रेटआव बेबायदि हालाव जुदि खामानिया जाबाय थायो बेयो थाबैनो जोबस्रांगोन। दिनै काजलगांव मिउनिसिपाल बर्डनि सिङावबो नैबे जिखिनि 7 कौटि रांनि गेजेरजों लामाफोरखौ बानायदों, बेयाव आं आइडिया खालामदों 70% लामाफ्रा निस्सय लुखांजासिगोन। फैबाय थानाय बोसोराव जोङो मेक्सिमाम जों ड्रेनखौ लागोन, बिनि उनाव मोनसे मोननै लामा थानाय बेखौ जोङो खालामगोन। बेजों पारमानेन्टलि होननो हायो जों माखासे जेंनाफ्रा काजलगांव मिउनिसिपाल बर्डनि सिङाव जोबगोन। बियो जोंनि जौगानायनि मोनसे बिदिन्थि आरो बेखौ जोङो मावलांबाय थागोन। आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायखानो लुबैदों, जोंहा 8 तारिखआव बिमा दैनि सायाव लुफुंजानाय आइ फुवालि जिखौ दालां 1 किल'मिटार फ्राम दालां, बे दालांखौ 8 अक्ट' खालि ओइदिन माने जोंहा मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा फैनानै बेखेवफैगोन। बेनिखायनो बै दालांजों सोमोन्दो गोनां आरो खाथि खाला रायजो राजाफोर, जोंनि हानजानि दैदेनगिरि सानसुमैफोर गासैखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय। नुनो मोनदों जे नोंथांनि समष्टियाव बङाइगाव समष्टिनि हाबफानाय दिल्ली मिउनिसिपालाव दा गोदानै नोंथांनि समष्टियाव हाबबाय। दा नोंथांनि समष्टियाव हाबनाय लोगो लोगो नैबे काजलगांव मिउनिसिपालाव थानाय टाउन समष्टिनि आन्दाराव थानाय बे जिखिनि गामिफोर बिदिनो हाबनाय लोगो लोगो नोंथाङा बे जौगाखांनाय खामानिखौ खोथाखौ जों क्लियार जाबावनांगोन जे जोंहा डिलिमिटेसन प्रसेसजों बङाइगाव समष्टिनि चिरां जिल्लानि जिफोर पार्ट दंमोन बियो सिडली चिरां समष्टि जासिगोन। दा बेयाव हाबफैजोब्बाय, नाथाय जोंहा टेकिं अभार हेन्डिं अभार जायाखै। जोङो चार्ज दासिमबो फुलि जों मोनाखै। मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे MP इलेक्सननि उनाव जोङो बे गोदानै हाबनाय ओनसोलफोरखौ जों आजावनानै लागोन आरो जायफोर ओनसोलफ्रा गुबुन समष्टियाव थांबाय बेखौ जोङो एंगारहरगोन। बे हाबाफारिया MP इलेक्सननि उनाव जागोन। दा जों नुदों जे नैबे ओनसोला थांनाय समाव बङाइगाव समष्टिजों दंमोन बियो। बङाइगाव समष्टिनिफ्राय नैबे ओनसोला रायजो राजानि बुंनाय बायदिब्ला बिथांमोनहा जौगानायनि जेबो सुबिदा बिथांमोना मोननो हायाखैमोन। दिनै बिथांमोना सिडली चिरां समष्टियाव हाबफैनाय लोगो लोगो मोनसे जोबोद गोजोनथाव मोनदों, बिथांमोनहा गोग्गानाय मोनदों
आरो जिहेतु बे ओनसोला लकसभा समष्टि हिसाबै बरपेटा समष्टिमोन, बे दिनै 1 नं क'क्राझार समष्टियाव हाबनो थांगासिनो दङ। दा बेजोंबो जोंहा सिडली समष्टियावबो हाबबाय आरो क'क्राझार लकसभा समष्टियावबो हाबबाय आरो लोगोसेनो नैबे ओनसोला टाउन ओनसोल बा मिउनिसिपाल बर्डनि सिङाव दङ। मोनब्रै रोखोमै बिटिआर सरकारनिफ्रायबो आरो बे ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिया जाबाय थादों। बेनिखायनो मोनब्रै बिथिंनिफ्राय नैबे ओनसोलाव जौगानाया जागोन, जौगालु हाबाफारिफ्रा जागोन आरो बेजों रेपिडलि मोनसे ग्रथ जागोन बा जौगानाय थांगोन होननानै आं फोरमायदों।